हाइपारसनिक मिसाइल टेस्ट इंडिया मैया 16 नभेम्बराव एपीजे अब्दुल कलाम आइलेन्डनिफ्राय हाइपारसनिक मिसाइल टेस्ट खालामनानै जाफुंसारनो हाबाय आरो इंडिया बे हाइपारसनिक जि मिसाइल टेक्नोलॉजी बे टेक्नोलॉजी थानाय हादरनि 4 नम्बराव एंट्रि जाबाय। दासिम बुहुमाव मोनथामल'सो हादरा बेबादि टेक्नोलॉजी दंमोन हाइपारसनिक मिसाइल टेक्नोलॉजी, नाथाय बेनि जि क्लाब बे जि 1 2 3 मोनथाम क्लाब बेवहाय इंडिया 4 नम्बराव हाबैबाय आरो हाइपारसनिक मिसाइल टेक्नोलॉजी थानाय हादरा इंडियाबो मोनसे जाबाय आरो बुहुमाव बेबादि सक्सेसफुल हाइपारसनिक मिसाइल टेक्नोलॉजी थानाय हादरा जाबाय मोनब्रैल' दासिम। नो डाउट यूके फ्रांस बेबादि हादरफोराबो हाइपारसनिक टेक्नोलॉजीखौ डेभेलप खालामबाय थादों, नाथाय बिथांमोना दासिम बेखौ टेस्ट नायाखै। दैट मीन्स बिथांमोननियाव गैथ'आ होननानै जों बुंनांगोन आरो बे जि एचिभमेन्ट बेवहाय इंडिया 4 नम्बराव हाबबाय। USA रासिया चाइना बिसोर आल्टिमेटलि दंखायो, बबेखानि USA नियाबो फुल फ्लेजेड जायाखै, नाथाय रासिया आरो चाइनानियाव फुल फ्लेजेड हाइपारसनिक टेक्नोलॉजी दं होननानै बुंनाय जायो। जिखियानो जाया मानो हाइपारसनिक मिसाइल जि टेक्नोलॉजी बे दिन्थियो जि इंडियाबो टेक्नोलॉजीयाव जेबो खम नङा, हाथियाराव जेबो खम नङा। स' इंडियानि DRDO बे DRDO नङा होमबा, DRDO नि नामखौ सोर मिथिया नङा होमबा, बे DRDO जाबाय गोमोथाव हाथियारफोरखौ बानायो आरो बै DRDO आनो बानायदों हाइपारसनिक मिसाइलखौबो। स' बेखौ बबेनिफ्राय टेस्ट खालामनाय जादोंमोन 16 नभेम्बर एपीजे अब्दुल कलाम आइलेन्ड, उरिस्सानि जि एपीजे अब्दुल कलाम आइलेन्ड बे आइलेन्डनिफ्राय बेखौ टेस्ट खालामनाय जादोंमोन आरो बै टेस्टआ कमप्लिटलि सक्सेसफुल। बेनि जि रेन्ज बे रेन्जआ बेसेबां, बेनि जि रेन्जआ जाबाय 1500+ किलोमिटार्स, माने बेखौ लं रेन्ज हाइपारसनिक मिसाइल होनना बुंगोन जोङो, लं रेन्ज हाइपारसनिक मिसाइल। नोंथाङा सानदों मिसाइला हाइपारसनिकबो थायो, बेलिस्टिकबो थायो, क्रुजबो थायो, बायदिसिना थायो नङा होमबा, नाथाय हाइपारसनिक मिसाइलनि मोनसे स्पेशल गुना जाहैबाय मा, हाइपारसनिक मिसाइला मा खालामनो हायो, दिग सोलायनो हायो, गावनि डाइरेक्शनखौ चेन्ज खालामनो हागौ आरो जोबोर गाहायथिं बिरनानै थांनो हायो आरो बेनि जि स्पिड ना, बे स्पिडा जाबाय 5 मेगनि सायाव, 5 मेगनिफ्राय 25 मेग बेनि स्पिडनि मिसाइलफोरखौ होनना बुंनाय जायो हाइपारसनिक मिसाइल। बबेखानि बेलिस्टिक मिसाइलाबोथ' बेसेबां स्पिड थायो, स्पिडा मेटार नङा, बबेखानि हाइपारसनिक मिसाइलनि मोनसे स्पेशल क्वालिटिया जाहैबाय मा, बियो मा जोबोर गाहायजों बिरना थांनो हायो। नोंथाङा सानदों 5 मेगालाय बेसेबां, 5 मेगा जाहैबाय मा, बाराव सोदोबनि गोख्रैथिनि 5 फान स्पिड। स' बाराव सोदोबनि गोख्रैथिया बेसेबां, नोंथाङा बाराव सोदोबनि गोख्रैथिखौ 340 मिटार पर सेकेन्डनिफ्राय 350 मिटार पर सेकेन्डनि गेजेराव हमना लानो हागोन आरो जे 1 सेकेन्डआव बाराव सोदोबा बेसेबां खारो, 340 मिटारनिफ्राय 350 मिटार होनना हमना ला, बिनिख्रुइ खमबो जानो हागौ माब्लाबा कन्डिसन लानानै, आं एसेनो हमबाय। स' हमनानै ला नोंथाङा 340 मिटार पर सेकेन्ड खारो 1 सेकेन्डआव आरो बेखौ नोंथाङा 5 दो सानजाबना हो, अब्ला 1 सेकेन्डआव बेसेबां जागोन, होमबा 1 घन्टायाव बेसेबां थांगोन। दा इंडिया जाय हाइपारसनिक मिसाइल टेस्ट खालामदों बेनि जि स्पिड किलोमिटाराव जुदि दिहुनोबा 6100 किलोमिटार, 6100 किलोमिटार पर आवर, माने 1 घन्टायाव बे बेसेबां खारगोन, 6100 किलोमिटार खारगोन। बेबो जोबोर गाहायथिं बिरनानै खारगोन, बियो माने औवा बिफांनि फ्राम गोजौआव बिरनानै थांगोन, जायनि थाखायनो बेखौ इन्टारसेप्ट खालामनाय बा डिटेक्ट खालामनाया इजि जाया आरो बिनि स्पिडा मोनसेनो थाबाय थायो आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय बिनि स्पेशल गुना जाहैबाय मा, बियो मा खालामनो हागौ, दिगखौ चेन्ज खालामनो हागौ, एर'प्लेन बायदि हेलिकप्टार बायदि मा खालामनो हागौ, दिगखौ चेन्ज खालामनो हागौ। एसेबां स्पिडआव खारनाय मुवाया जुदि दिग चेन्ज खालामोबा बे इन्टारसेप्ट खालामग्रा जि इन्टारसेप्टर मिसाइल ना, बेयो फेल जानायनि चान्स थायो नङा होमबा, नोंथांमोना थारैनो बुजिदो। स' इंडिया बेबादि गिलु बालु जि मडार्न हाथियार हाइपारसनिक मिसाइला जाबाय दानि समनि सबसे गिलु बालु हाथियार आरो बे मिसाइलनि जेबो माने मा गैया, दासिम इन्टारसेप्टर मोजां गैया। बे मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनानै जेबो एयार डिफेन्स सिस्टेम दासिम मोजाङै डेभेलपआनो जायाखै, खारन बे मिसाइलानो डेभेलप जायाखैबा बिनि इन्टारसेप्ट खालामनाय मिसाइल डिफेन्स सिस्टेमा बोरै जोनोम जाना। स' बे गिबियाव जोनोम जाग्रोनांगोन, बिनि उनावसो बेखौ इन्टारसेप्ट खालामग्रा सिस्टेमाव लासैनो फैनो हागौ आरो फिउचाराव। दा थानाय जायफोर
जायफोर एयार डिफेन्स सिस्टेम दङ बै मिसाइलखौ गावख्लायग्रा सिस्टेम दङ बै मिसाइलफोरा बेखौ माने 20% निफ्राय 30% ल'सो माने इन्टारसेप्ट खालामनो हागोन होनना बुंजायो आरो बाखि 70-80% फेल जागोन देट मिन्स बे मिसाइलजों जुदि दावहा जायोबा मा जागोन जोबोर गिख्रंथाव जोबस्रांनाय जानो हागौ बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय बेनि जि रेन्ज बे मा 1500+ किल'मिटार जोंनि हादरनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा DRDOखौ बाख्नायदों बेजों लोगोसे आर्मी पार्सनेल जायफोर अफिसारा बैहाय दंमोन बै टेस्टआव बिथांमोनखौ बाख्नायदों इन्डिया बे जे हाइपारसनिक मिसाइल ना बेखौ मोनथामबो सान्थ्रि हानजानि थाखाय बानायदों आर्मिनि थाखायबो देट मिन्स लेन्ड आर्मिनि थाखायबो नेभिनि थाखायबो आरो एयार फर्सनि थाखायबो स' मोनथाम सिस्टेमाव बेखौ डेभेलप खालामखानाय थांदों आरोबाव फिउचाराव बेनि रेन्जआ मा जाबावनो हागौ इनक्रिज जानो हागौ आरो बेयो ओरैबायदि बारुद बम लानानै थांनो हागोन निउक्लियार बमबो लानानै थांनो हागोन बे फिउचाराव थार्म' निउक्लियार बमबो लानानै थांनो हागोन खालि एटम बमल' नङा थार्म' निउक्लियारबो लांनो हागोन आरो बेनि जि पेलट केपासिटि बेयो डिफरेन्ट जानो हागौ गुबुन गुबुन रोखोमनि पेलट लानानै बेयो गुबुन गुबुन जायगायाव मा खालामहैनो हागौ एटाक खालामनो हागौ स' हाइपारसनिक मिसाइला दानि समनि सबसे गिलु-बालु मिसाइल बेखौ गावख्लायनो हानाय जि केपासिटि बियो दासिम बुहुमावनो गैया स' बे मोनब्रै हादरावल'सो बे टेक्न'लजिया दङ नोंथांमोना थारैनो बुजिबाय बिदिब्ला नोंथांमोना थारैनो इन्डियानि जि मिसाइल पावार इन्डियानि जि डिफेन्स पावार बे लासै लासै इनक्रिज जालांबाय थादों बेखौ नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर नोंथांमोना सानो नामा जे इन्डिया बहुत दुर्बल न लोगोफोर इन्डिया नो डाउट दुखिया बहुत कारन इन्डियानि पपुलेसना बहुत बुरजा बेनिखायनो दुखिया बहुत थागोन नाथाय बेनि ओंथिया बे नङा जे इन्डिया हाथियाराव दुर्बल नोंथांमोना इउक्रेन रासिया हादरनि दावहा होनदों इउक्रेन बायदि हादरा दिनै रासियानि खाथियाव गसंथानानै थानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों बबेखानि बेयो इउर'पियान हादरफोरनि सापर्टआव नाथाय रासिया बायदि हादराबो जुदि जोंनि इन्डिया सेबां पावारफुल बायदि जुदि हादरजों दावहा नांनायमोनबा रासियानि अबस्थाया मा जागौमोन नोंथांमोना मिथिखागौ इजराइला दिनै हेजबुल्लाजों दावहा नांनानै साक्सेस जानायखौ नोंथांमोना नुदों गोबां फोजोबस्रांदों हामासखौ फोजोबस्रांदों नाथाय इजराइल बायदि हादरा जुदि जोंनि भारत बायदि हादरजों जुदि दावहा नांनो गोनां जायोबा 100 कौटि बार साननांगोन दावहाखौ नांगोन ना नाङा बेबायदि साननांगोन कारन जोंनि बायदि हादरजों इन्डियानि बादैबो गुबुन आरो जायखिजाया जेरै फ्रान्स USA रासिया बेबायदि हादरजों जुदि दावहा नाङोना हारसिङै जुदि दावहा नांनो गोनां जायो गुबुननि मदद गैयालासे बिनि सिनसाबानो गोमालांगोन थारैनो नोंथांमोना बुजिबाय स' इन्डियानि जि पावार बियो खम नङा आथिखालाव बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजिबाय बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना मा नलेज मोनखो कमेन्टआव लिरनो दाबाव नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालाम दाबाव आरो फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोना साबस्क्राइब बाटनखौ थु बिनि उनाव नोंथांमोना अल बेल आइकनखौ नुगोन ना बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय थुनानै होबानो जाबाय अब्लानो आं माबा मोनसे भिडिअ बानायनानै नोंथांनिसिम सहैगोन थाबैनो 3, 2, 1 now